Hello everyone, welcome back to SiYa vlog. दिनैहाय सियानि बार्थडे 4th बार्थडे ना मामि सिया दिनै 4 बोसोर फुरा जाबाय सियानि बार्थडे दिनैहाय जि गोबाव जाबायमोन ब्लग लाबोया बार्थडे बानायनोसै सानलायबाय नै खारबाय थायो बार्थडे बानायनोसैलाय स' साजायनायखौ देखायनि साजायखांबायबो आरो खेबबाय थायासै साजायनायखौ देखायनि र' गिलुनानै गाबसिनलायबायसो माथो नै साजायनाया नायनो हागोन ओरैनो सिम्पोलसो साजायदों आरो सिम्पोलसो साजायदों फुंनिखौ जेबो खेबस्लाबनो टाइम जायासै फुंनिफ्रायनो जेबो बानायनो टाइम जायासै आरो एकदम जेवारि सावनाय मानाय जेबो खालामनो टाइम जायासै डाइरेक्ट साजायखांनानैसो देखायनाय जाबाय नै खेबग्रा मानसि गैयिनि थाखायनो हाखु दाखु जानानै माबानोसै आरो सिराखौ देलायनोसै आंबो एसे देलायनोसै दख'ना गानसै आरो ओमफ्राय केक हानोसै खैथा जाखोथाय दा एकथा बारबाय केक हानोसै गथ'फोर सफैथ'वाखै आरो सफैजोबबा हानोसै आरामनो गथ'फोरखौ स्कुल दंजोबो नालाय ओंखायनो स्कुल गबा हानोसै होननानै गथ'फोर गैयाबा आखाइ खबग्रा माग्रा गानफोरग्रा थाया नालाय ओंखायनो गथ'फोर फैजोबबा हानोसै होननानै थादों आरो नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिमहाय स' सिम्पोलसो बानायदों आरोना एबारहाय ओमफ्राय दे माबागोरदो रेडि जागोरदो सियाखौबो रेडि खालामगोरसै ओमफ्राय केक हानोसै आरो इथिया फैबाय स्कुल गबाय गैखायामोन नों न'आवनो दंमोन ओरैनोलाय सियानि केकखौ नुबाय दा नायदो हाखानोसै ना सिङावसो मामि दांथ'नांला बेयाव दं आरो ना आयौ दांदों होननाया नुबाय मायदि आइया बाबाखौ जाम्बा होननो हामगौ केकखौ सोर लाबोआमोनलाय आंखौ जाम्बा होनदों नोङो होमबा सरि होनदो आंखौ मानो जाम्बा होना केक हानोसै आरो आंहा मारामफ्रामखा देलायखायाखै बार्थडे जाग्राफोरनि Thôi. Ơi, birthday girl. Ơi, hello. Hi. Ơi, galing. Dah. Mana? Videographer benda muskil hier. Güzel. रहा नहीं ड्रोन शॉट नहीं आंखौ सिना हरजोबबाय गोजौआव दे केन्डेला सावला हेलौ चलो दे खुंदो दे हेपि बार्थडे गान दे हेपि बार्थडे टु इउ Happy birthday to you.
Kamu berani baju sudah sih deh, kan itu? Sudah sampai siap lah sih na? 한가 어때? 내전 예 호르 Boya hakaijiye. Liya namun dia sang liya ya. Liya mana tu hukum de. Dia ada asis. Hamsa, abu liya nih. Sonduna mana betul hidup. Dum kali. Ini satu. Baik kata nih cikgu blokai betul de. नै बिमादै सासे थांसैनो न'आव ओंखामबो मोनजास्लाबला बेस्रा ओंखाम जास्लाबलांनो मोनला थांसिगोनसो केकल' मोनजाबाय आइफोराबो आरो गोलोमजोब्बाय मालाबा जाफैफिनदो दे नानि मालाबा जाफैफिनदो बाय बाय होनहरदो ओरै संनाय खावनाय सोलिगासिनोथार नै मा संखो नोङो मैथा बाथोन मैथाजों माजों मैथा नैबे दाउ बयलार बे आलु नैबे हाइजें हुइजें उनना लाखानाय बाथोन हाइजें गैया सामब्राम गुफुरल' सामब्राम गुफुर बे मैथा बाथोन आरोना ओरै थिनायनि ओजों बाजैयाबो संफुगासिनोथार मा संदों बाजैया Dali umma beda. नैबे दालि नैबे अमा बेदरमोन Naino. नायनो अमा बेदर आरोना Siani badeni. सियानि बार्थडेनि हेलो हेलो गाइस गोबाव गोबावजोंसो भिडिअ लाबोयो जोंहा सियानि बार्थडेखौ बानायलाबायलायबाय ओमफ्राय भिडिअआनो मोजाङानो जाबावासैसो मारै जाखो भिडिअआनो केमेरामेनानो जाया खेबग्रायानो माबा लोमजालाबाय थायो नालाय फिसाजोनि बार्थडेआवनो लोमजालाबायनानै भिडिअआनो गैया खान्द' इनकमप्लिट जाजोब्बाय आरो बेखौनो नायलाबायदो दा लोगोफ्रा गोबावबो जाबाय ब्लग होयैया नायगोन ना नायला लोगोफ्रा नायफिनदो एबारनिफ्राय जों एबार रेगुलार होनसैलाय नायबाय था एबारावहाय थ' नै आमथिसुवानि हाग्रा एवदों बोराया नै आंहा केमेरा खेबना होफैग्रा भिडिअ बानायग्रा आंहा आमथिसुवानि हाग्रा एवदों बेहा ओमफ्राय दसे थानानै खान्थाल थाइजौ जाहैनोसै बिबैनावहाय ओरै जाग्रा लोगोआनो गैला आरो ओंखायनो सेथिबावनो आमथिसुवा लोगो मोनसिगौमोन हासो सोलानांसिगौमोन दिनैहायनो मैयाहाय बार्थडे जाबाय ओमफ्राय दिनै बादियावनो आमथिसुवा आरो नायलांलायबाय आं ब्लग बानायनायखौ मानसिफ्रा सोरबा कारजों नायलांबाय आंखौ लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ बाय बाय दा खान्थाल थाइजौ जानाय इन्टारेस्टिं जागोन नै बिबैनाव थांनो ओंखारबाय हेलौ बिबैनाव थांसै जोंहा बेरायनोसैलाय आमथिसुवानि ओमफ्राय मा रायलायनांगौ थांसैनो गारि माबायावनो गलमाल जालांसै गलमाल ओइ ससे आमथिसुवानि हाग्रा संग्राफोर दङ गरमा बाबामोनखौबो संखानानै जाबाय आरोखि बिसोरो गोथाव हायाखै दाबो जोङो थांगासिनो बिबैनाव सिया बिबैनाव बेरायनो थांगासिनो आंना बिल्डिंआ जाथारसै औ नै मिस्ट्रिफ्रा आया खमायथारदों एसे मानसि लेंबोदेरनो थिनोमोन आङो 20 जनसो थाब हानायनि गलमाल जाबाय गलमाल सिया नायहरलाय मामि नायहरलाय बेखौ मा हाबखो देन्जार नुनायलाय थागासिनो गामिखौ नायनो हागोन लामासो आरो मोनसे जिखुनु जाया जोंनि गामिजों आरो बे गासिबो गिदिरथार ओमफ्राय नैबेजों हाबसै जोंना
बैथिं स्कुल दङ ओमफ्राय ओरैजाय हाबबाय ओमफ्राय नै बैयो जोंनि काटलगुरिनि लोक्षि गार्जा जाग्रा जायगा नैबावनो ओंखाम जाहोजोबो लोक्षि फुजायाव लोक्षि गार्जा जाबाथाय नुलाजोबसिगोन गासिखौबो बिमानि गार्डेन बिमानि गार्डेन जोंनो वाव ओरैजायबो नै बिमानि गार्डेन जोब जि मोजां मोजां बारबाय बेरेसो जादोंनो बिबौआ बानलु थबा बिफां नै खान्थाला आमथिसुवानिया हाननानै दोनखानाया खान्थाल फिथाइया बेनो जा गिदिर आरो केमेरायावसो फिसा नुदों नै बिसिना गामिया बिराद बरिया आरोना बार बरिया फैयो नालाय ओंखायनो बयहाबो हालेवनाय माने खेथि खालामसैलाय हनै माइ दै गायनोसैलाय बरिया बार फैखायो आरोना बेलासियाव साइ स्टेडियामा ओइ बेयाव नुहुरबाय साया ओरै थांबानो मोनहैबायबो ओरै ससे थांबानो मोनहैबायबो आरो साइ स्टेडियाम नुहुरखायो बैसिम ससे थांबानो बाबाया आमथिसुवानि खान्थाल फाथायखाबाय खान्थाल फाथायदों बाबाया फाथायनानै दोनखानोसै बाबा दा एसे सान्दुं खमायबा जानोसैनो फाथायखाबाय खान्थाल मोनजासिगोन जोंना लेबु बागानानै लेबु आं बेखौनो लांनानै दोनहैबाय थायो न'आव सरबत लोंनो थाइजौआबो नै बिथिंल' थायदों एबाराव मोखाङावल' एसेल' बिमाया मालाय फुल गायसोगारथारो गार्डेनजों बे गोदो आं गायलांनाय गालांनायसोमोन बेयो गुफुरा ओमफ्राय दस्रा बिफांबो दंमोन बाहाय गोमो बारग्राबो दङमोन दानफायजोब्बाय बिमाया ओरैजायबो दंजोबोमोन जबा एरि गायनानै दोनजोबदोंमोन आं गैला दानफायजोब्बाय जानोनो हाया गरसे जाबाय बारा जाजाया आंहा गोलोमजोब्बाय नै बिराद गरमखा खान्थाल जादों लोगोफोर खान्थाल आलु सिफ्लेनि र' खान्थाल जाग्राफ्रा आमथिसुवानि खान्थाल जाग्राफोर आयं फंबाय खान्थाल जाग्रा जोब आमथिसुवानि दा सोरांबारा नै ओंखाम जानानै थांसै आरो आमथिसुवानि आलासि जाफैनाया खान्थाल थाइजौबो जाबाय ओमफ्राय ओंखामबो मोनजाबावबायसो नै ओंख्रिया मा मानिखौलाय एसे जाफ्रामलायबाय आरो साम' एवनाय दालि जहल मैथा ना ओमफ्राय नैबे दाउ बयलारजों आलुजों सियाना दाउदै आरो नैबे सिब्रु आलु ओंखाम जाखांनानै थांसै आरो थाबनो गाबोन स्कुलबो दं नालाय सियाना ओंखायनो थांसै हर थाला लोगोफोर बाय बाय सियाबो बाय बाय नुदो सिया बाय बाय नो माबि जाफुगासिनो बाय बाय